Halo logoper, माब्रै दङ लकडाउननि गेजेरावहाय? आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। दायो जोङो ना सारनो नागिरदों आरोना, नाजों मेगिजों माबायदि जायो संनानै जानो नागिरदों आरोना। जोङो रावखौबो नुवाखै खोनायाखै, बेखायनो जोङो नायनोसै आरोना माबायदि जायो। हा सोर बेलाय मटिथि ना सारदों? हेल' गाइस, सोर ना सारदों बेलाय? सिनायदोंना नोंथांमोनहा? सिनायदोंबा खिथाहरदो, आं हले सिनायाखै। सोर बेलाय मटिथि? दख'ना गोजा गानलायनाय, गस्ला गोथां गानलायनाय सोर जाखोब्रा? नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जों नाखौ सारना फैनानै सुफैबाय, एसे बुरजा मोनसाबदों। नै जोंहा जगार खालामबाय दङ जानो थाखाय रेडि। बे गंगार दुन्दिया, बे सामब्राम गोजा, बै बानलु, ओमफ्राय गैला जेबो। बे सिखा, बे मानसि। आखाइ र', आसुगुर र'। बे जाबाय आखाइ गोसोम। जि बुरजा खागोन बाला नाय। बुरजा खागोन जों सामब्राम गोजाखौहाय, ओमफ्राय सामब्राम गुफुर गैला। गरिब नालाय जोंहा। अबावथो मोनबाय थानो?